बे साला सुवाद मेहेरालाय मा खालामनाय जाखोब्रा बेलाय बे एल'ग्राखौलाय मा सुनो नागिरखोब्रा बेलाय मा दाय मावनानै लाखोलै बे एल'ग्रायालाय माथो खाजालायनाय जाखो मेहेरजोंलाय। साला सुवाद एल'ग्रा साला नोंखौ दिनै गारखाया आङो दिनै नोंखौ सुनासो गारखागोन आङो साला नों आंखौ भाइरेल खालामदों होननानै नों आंखौ बुंदोंना साला सुवाद एल'ग्रा साला गावहा बे थाम्फै दांग्राजों भाइरेल खालामजानानै साला सुवाद आंखौसो नोङो जावदों साला सुवाद नोंखौ दिनै गारखाया आङो नोंखौ दिनै सुखागोन आङो। आदा मेहेर बे खनसेखौ अनदोब्रा आदा मेहेर बे खनसेखौ अनदो गथ'आबो उन्दैथार आंना बेखौ अनदोब्रा दासो देरफुहांनाय ना आंनाबो गथ'आ आलाय सिलाय जागोन बेखौ बिदि दा खालामसैलै आदा मेहेर हगारना होदो हगारदो। ओइ बाबु मेहेर आंथ' नोंखौ होनाखैमोन ना आंथ' साला बे थाम्फै दांग्राखौसो बुंदोंमोन साला नोंलाय आंखौलाय मानोथो सुनो नागिरखो आंथ' नोंखौ होनाखैमोन ना आं बै थाम्फै दांग्राखौसो बुंदों रागा जोंदोंना साला बिबि जानाय नंलालै एसे गाबना होदो गाबदो होमबासो गसिगोन आङो साला नङाबा गोजौआवसो थांसिगोनलै बिबि सना आंखौ बासायथारदो होथारसिगोन बियो नङाबा आंखौ साला मेहेर फाग्लाया। ओइ साला सुवाद एल'ग्रा नांमारबाय ना दाना नांमारबाय नों साला मालायखौ जानला मानला मानो जावोब्रा साला नों दायो बेबायदि मोनामोन ना दा नोंखौ मेहेरा दायो सुनानै साला गोजौआव फाथायबा नोंलाय मा मोनबावगोन साला दालाय साला नों आंखौ दाख्लै बुंनायखौ नों मानियाखैमोन ना साला नों दासो मोनथिबाय दा साला साजाखौ। ओइ आदा थाख्लाय बासायदोलै बासायथारदो आंनि बिबि एल'ग्राखौ नङाबा मेहेरा होसिगोनसो नै हनै हाथियार गोबौजों सुनो बरनखाबावबायसो थाख्लाया दा बासायथारदो हनै आंनि सना बेबि साला आंनि बे एल'ग्राखौ होख्लायखांनासो साला नोंखौ जुलि लानो सानदों साला आंनि बे गियानखौ हमनो हायाखै नोङो बिबि सना आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनखोमानानै दङ नों साला बुजियाखै साला बे एल'ग्राखौ होख्लायखागोन आङो साला सुवाद दिनै। आयु मेहेर आदा जानाय नङाहाय जानाय नङा आं एल'ग्राखौ गारनानै गुबुनजों जुलि जानो हानाय नङाहाय आं नोंखौ जोबोद नुनायावनो गिनाय मोनखायोहाय मेहेर आदा।